सेरफांगुरि बाथौ मन्दिरखौ मानो सिफायलायदों? बिसोर मिडियाव मानोथ' जोंनि सेरफांगुरिनि बाथौ मन्दिराव सिफायलायबाय दावरावआव, मिथिबाय? बिसोरनि मिटिं जादोंमोन, माबायदि दावराव खालामदों नाय। जोंनि सेरफांगुरिनि बे बाथौ मन्दिराव सिफायजोब्बाय। नाय, नायनो हागोन, नै बेफोरखौ नाय, सिफायना माबायदि गारजोबदों नै। माबायदि मिटिं खालामदों बिसोर? बिसोर माबायदि मिटिं खालामदों नाय। बेफोर माबायदि मिटिं खालामदों हा? बिसोर माबायदि मिटिं खालामदों? बिदि मिटिङाव माबायदि सिफायनांगौ? नायजोब, मानसिफोरखौ नायजोब, गासिबो नायजोब। बिसोर माबायदि मिटिं खालामदों हा? बिसोर माबायदि मिटिं खालामदों? मानसिफोरखौ नायजोब, गासिबो सिफायजोब्बाय। बाथौ मन्दिरनि बे बेन्सफोरखौ, मिथिबाय? गासिबो सिफायजोब्बाय सेरफांगुरि बाथौ मन्दिरनिखौ बिसोरनि जात मानसिफोराव हा बिदि माजों सिफायनांगौ हा? बिसोरनि बे गासिबो माबायदिखौ सोर माबा जानांगौ? बे सिफायजोब्बाय, गासिबो सिफायजोब्बाय हा। बिहारि आरो बाङालिनि मिटिं जादोंमोन दिनै, कमप्रमाइज खालामना फैदोंमोन। माबायदि सिफायजोबदों नायजोब, सिफायजोब्बाय। नाय डाइनिं टेबोलखौ गासिबो ओरै गासिबो नाय हा, माबायदि सिफायजोबदों नाय। যাই যাই ভাঙাছে কারণ না দিলে কিন্তু মুশকিল হবো কিন্তু। अडिट'रियामाव जे मोनसे गुबुन हारिनि आफादफोरा मेल जिरायनायनि गेजेरजों बा बे बाथौ अडिट'रियामाव जे सियार बायदिसिना बुफायलांनाय जे थासारि नुनो मोन्दों, बिनि सायाव नोंथाङा गौथुमनि जानानै मा बुंनो सानो? गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय आरो जों बेखौ गासैबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। मैया जाबायदिहाय सेरफांगुरि जा बाजारनि बे बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालिनि जे हल दङ, आर'जसालि दङ, बेहाय मोननै सम्प्रदायनि गेजेराव, जेरैबायदि बाङालि सम्प्रदाय आरो बिहारि सम्प्रदाय, बिथांमोना माबा मोनसे जाथायखौ लानानै मोनसे कमप्रमाइसनि थाखाय बेहाय जोङो मेल जिरायदोंमोन आरो बेहायनो बिथांमोननि गेजेराव दाङाबाजि जादों आरो दाङाबाजि जानायखौ बिथांमोननि गेजेराव जादों। नाथाय बेहाय जोङो बाथौ थानसालिनि माखासे बुफाय बुसि खालामनानै सियार, टेबोल, माखासे बाथौ थानसालिनि बुस्थु बाहायनि हानि खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बे गमामायैनो जोंनि बर' समाज आरो जोंनि बाथौआरि हिसाबै जोंनि बाथौ थानसालियाव बेबायदि मोननै सम्प्रदायनि गेजेराव माबा मोनसे जेंना जानानै आरो जोंनि बे थानसालि सिङाव जिरायनानै बेबायदि सावरायनायनि गेजेरजों मोनसे बोराइ बाथौनि सेराव जों आर'ज सेराव जों गाबो, जों गोजोन थासारिखौ जों बेनि गेजेरजों लाबोयो। नाथाय बेहायनो गोबां दावराव दावसिनि गेजेरजों जोंनि थानसालिनि जिखिनि जोंनो बुफाय बुसि खालामनाया गमामायैनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोबोद दुखु नांथावना। आरो बियो जोंनि गेजेराव बोरै जानो मोनखो? जोङो जों नोजोर होदों, अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि हिसाबै आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि हिसाबै बे जाथायखौ जों कन्डेम खालामो। मानो होनब्ला बिथांमोना दिनै थानसालिनि गेजेराव जाबायदि जोंखौ हानि खालामबाय, खथि खालामबाय, बिनि निस्सय खथिपुरनखौ बिथांमोना होथारनांगोन। आरो जुदि खथिपुरनखौ जुदि होआब्ला बेखौ जोङो क'र्डिनेसन कमिटिनिफ्रायबो बिनि बेबस्था राहा लानाय जागोन, आयेननि राहा लानाय जागोन। मानो होनोब्ला थानसालियाव जोङो बेहाय मोजां थासारि, मोजां परिबेसखौ जोङो सावरायो आरो बेहाय जोंनि हारिनि गेजेराव जेबो दाङाबाजि जायाखै। नाथाय गुबुन मोननै फेथनि गेजेराव दाङाबाजि जानाया, जोंनि बाथौ थानसालियाव बे जाथाया जानायावसो जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै आरो अल बाथौ क'र्डिनेसन हिसाबै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। आरो बेखौ जों अल क'र्डिनेसन कमिटिनिफ्राय जोङो बेखौ खावलायगोनसो, बिथांमोना थाबैनो जोंनि बे लकेल कमिटिजों सावरायनानै बिनि खथिपुरनखौ होनांगौ आरो बियो थाबैनो जानांगौ। नङाब्ला जोङो दिनै 24 घन्टानि गेजेराव जुदि बिनि मिमांखाया जुदि जायाब्ला जों बेखौ। आयेननि राहा लागोन आरो बेखौ जों दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिनिफ्रायबो जों बेखौ मैखोमै राहा लागोन आरो जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव जों खौसे जानानै जों खामानि मावनांगोन। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुम, अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिनि जानानै जों बेखौ खावलायदों। जों बाथौआरि हिसाबै जोंनि गेजेराव जों खौसे जानानै थानांगोन, नङाब्ला बेबायदिनो गुबुन हारि माहारिफोरनिफ्रायबो बेबायदि जुदि जाथायफोरखौ लानानै जोंनि थानसालिफोराव सावरायलायोब्ला बे जाथाया दिनै नङा आरो गाबोनबो बांनो हागौ। जोंनि लकेल कमिटिफोरा जाहाथे बेफोरबायदि जायगायाव हयथ' चान्सखौ होनांला आरो बे जोंनि थाखाय लकेल कमिटिया बेखौ नोजोर होनाया गोनांथि दं आरो बेखौ जोंबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै, अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिनि जानानै बिथांमोननिसिम जोङो मोजां सावरायगोन आरो बिथांमोनखौ जोङो 24 घन्टानि उनाव जुदि बिनि खथिपुरननि बेबस्थाखौ खालामनानै होआ, बिनि सायाव जों आयेननि राहा लागोन।